Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय जागौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ भिडिअ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांनो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर जोंहा सानसे सिगांहाय मोनसे फटकआ गोबांथार भाइरेल जाना थांबाय बे फटकनि सायावनो मोनसे भिडिअ मोनदों आरोना आङो बे फटकनि सायाव बोरै जाया माया बेफोरखौ नैबे भिडिअनि सायाव एसे फोरमायदों ओमफ्राय फोरमायनायजों लोगोसे फटकफोरखौ दाननो थिनदों बिथाङा मा होनदों नोंथांमोना एसे खोनासंना लागोन ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोननो गासिबो भिडिअखौनो आङो लास्टआव होनो हागोन आरोना नोंथांमोना नायना लानो हागोन खोनासंनो हागोन ओमफ्य दा आं ससे क्लिप खोनासंहोग्रोनि नोंथांमोननो नोंथाङा दानबानो जाबाय खिन्थु आंखौ बहुत मानसिफ्रा बुंगासिनो दङ फट'खौ मानो हगारनाय ओमफ्राय गथ'आ बोरैबाफोर सुइसाइड जाबा मा खालामनो बिदि होननानै बुंदों आरो मानसियाथ' गथ' उन्दैसो नालाय सानस्लाबनो हाया नालाय मालाय खाफालावनो देरनाय दं खोमा बिसोर सानदों मोनलायलायनानै नोंथांमोना बिदि भिडिअफोरखौ हगारनायखौ दानफिनबानो जाबायना नोंथांमोना जाय हगारदोंमोन नोंथांमोना दान ओमफ्राय बिथां माने बुंहरदों केस होनो नागिरदों जाय आरो दानाखै बिसोरबो माने गिदिराव गिदिर थाङोब्ला बिसोरबो हमजानाय जागोन होननानै बुंहरदों आरो नोंथांना आङो नोंसोरो माने ओमफ्राय नोंथांमोना खोनाखाबाय बिथाङा मा बुंदों ओमफ्राय आं बुंनो साननाया बेनोदि आंनि बुंनो साननाया बेनो जेनोखि मानसिया फार्स्टआवहाय बे फटकखौ पस्ट होदावदों एबा आपल'ड होदों बै मानसिनिसो बांसिन दाय दं दा गासिबो दायानो बेनिसो नों जाय मानसिया बेखौ आपल'ड होदावदों बे होआमोनब्ला रावबो ससियेल मिडियायाव बे फटकखौ मोनामोनबो आरो मोनथियामोनबो बेफोरबायदि जाथाय जादों होननानै ओमफ्राय दासो जोंनाव गोबांथार बेफोरबायदिनो जायो जेनोखि फार्स्ट टाइमावहाय मा होनो फटक आपल'ड होनायाव सानना दे बे फटकखौ होयोब्ला मा जागोन मा मागोन मा भिडिअफोरखौ होयोब्ला मा जागोन ओमफ्राय जेब्ला फटक एबा भिडिअफ्रा गोबांथार भाइरेल जायो ओरै फेसबुक इउटुब बेफोराव नुयो अब्लासो मा जायो केस होनो माबा होनो होननानै बुंफिनो आरोना बेखौ सिगांदि सानखाया ओमफ्राय आं बारा जेबो बुङा बाव जाय मानसिया नैबे फटकखौ आपल'ड होजेनदों गासिबो दाया बेनोसो बे होग्रामोनब्ला जोंबो मोनामोन रावबो नुवामोन मोनथियामोनबो आरो बेफोरबायदि एथ'ब्लाबो भाइरेलबो जानाय नङामोन बिसोर सानैनि फटकआ नोंसो भाइरेल खालामदों गासिबो दाया नोंनावसो दाथ' मा गोबांथार मानसिया नुखाबाय दासो फटकखौ दाननानै मा लाबबाव दुनियानि मानसिया मोनथिजोबखाबाय बिथाङा ओरैबायदि जादों होननानै दासो बे फटक भिडिअखौ दाननानै मा लाबबाव आरो जाय ओंखायनो फटकफोरखौ भिडिअफोरखौ होयोब्ला सानै हयै 101 बार साननानै हो ओमफ्राय जेला भाइरेल जायो भाइरेल जाखांनायनि उनाव जेन'बा नों हगारबाय बिनि नोंनिफ्राय सोरबा सासे मोनबाय बे सासेनिफ्राय आं मोनबाय बेनो गोबांथार भाइरेल जालाङोना बाव जाय मानसिया आपल'ड होजेनदों बे मानसिनिसो गासिबो दाया थायो नों होदाव नालाय नोंखौ बुंहरखागोन न'खरनि मानसिया नोंसो होदावदों नोंखौसो मोनथिगोन आरोना बिसो जायोना नों होआमोनबाथ' रावबो मोनथियामोन सारा दुनियावनो नुनाय नङामोन नों गासिबो दायानो जाय आपल'ड होग्रा बेनिसो थायो आरोना सोरबा नोंनिफ्राय सोरबाया मोनबाय बैनिफ्राय आं मोनबाय बेफोरबायदि मानसिनाव मा दाय थानो नोंथांमोनाथ' बे फटक एबा पस्टखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव होआब्ला रावबो नुवामोन बयबो मिथिखायो ओमफ्राय नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो आरो बिनि सायाव गोबांथार भिडिअ बानायदोंब्लाबो इसिबां मानि गाज्रिबो भिडिअ बानायाखै जेनाखि नोंथांमोना बाव बानायनानैबो खोथा बानायनानैबो बुंदेराखै बाव नोंथांमोना जेखौ फेसबुकाव पस्ट होनानै जेखौ लिरफादों बेखौसो फरायनानै एबा लिरदेरनानै मिम्स बानायदों आरोना जेनेबा नोंथांमोना बाव लिरबाय फिसाजोखौ मोनैनि बिमाखौ लाबाय बेथ' एसे फानि टाइपआव थांबायना बेखौथ' एसेबाबो मिम्स बानायखागोन बानायग्राफ्रा सेयार खालामग्राबो खालामखागोन नोंथाङा बेखौ साननानै नायनांगौमोन आरो नोंथाङासो बेखौ आपल'ड होनो नाङामोन जाय मानसिया फार्स्टआव आपल'ड होदों बेनोसो गासिबो दाया ओमफ्राय नोंथाङा दानबानो जाबाय खिन्थु आंखौ बहुत मानसिफ्रा बुंगासिनो दङ फट'खौ मानो हगारनाय ओमफ्राय गथ'आ बोरैबाफोर सुइसाइड जाबा मा खालामनो बिदि होननानै बुंदों आरो मानसियाथ' गथ' उन्दैसो नालाय सानस्लाबनो हाया नालाय मालाय खाफालावनो देरनाय दं खोमा बिसोर सानदों मोनलायलायनानै नोंथांमोना बिदि भिडिअफोरखौ हगारनायखौ दानफिनबानो जाबायना नोंथांमोना जाय हगारदोंमोन नोंथांमोना दान ओमफ्राय बिथां माने बुंहरदों केस होनो नागिरदों जाय आरो दानाखै बिसोरबो माने गिदिराव गिदिर थाङोब्ला बिसोरबो हमजानाय जागोन होननानै बुंहरदों आरो नोंथांना आङो
नोंसोरनो माने आंनि फेसबुकनि फेमिलिफोरनो आं फंनैसो खोथा बुंनो साननाया बेनोदि माने आंबो फेसबुकावसो मोन्दोंमोन नालाय मैयानो मोन्दोंमोन आं बेखौ मैयाबो नुदों ओमफ्राय सोरबा स्ट'रि होदों मोननै मोनथाम स्ट'रि होदों ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय सोरबा पस्ट होदों सानै मानसिनिल' पस्ट नुदोंमोन आं बेयावनो मोनायाव स्क्रिनशट खालामनानै लाखिनानै आङो दहाय फुङावहाय 47 मिनिटल' आं हगारनाय जादोंमोन बेयावनो आं फार्स्ट नायजेननायावहाय 47 मिनिटनि सिगां नायनायाव 13 जन दंमोन दे ओमफ्राय आंनावहाय सासे मानसिया फन खालामनानै आंखौ बुंहरबाय आरोना ओमफ्राय बुंहरनानै बुंबाय नों फट'खौ मानो हगारनाय होननानै बुंबाय बहुद शेयार जादों होननानै बुंदों ओमफ्राय आङो लगे दानफिनदों ओमफ्राय शेयारा जादोंमोन मानसिफोर होनायावबो शेयार जाखादोंमोन ओमफ्राय खिन्थु जोंहा फ्रेन्डफ्रा एसे बुरजा दं नालाय ओमफ्राय मानसिफ्रा बांसिन नुनाय जाबाय आरोना नोंथाङा दानबानो जाबाय खिन्थु आंखौ बुहुद मानसिफ्रा बुंगासिनो दङ फट'खौ मानो हगारनाय ओमफ्राय गथ'आ बोरैबाफोर सुइसाइड जाबा मा खालामनो बिदि होननानै बुंदों आरो मानसियाथ' गथ' उन्दैसो नालाय सानस्लाबनो हाया नालाय मालाय खाफालावनो लिरनाय दं खोमा बिसोर सानदों मोनलायलायनानै नोंथांमोना जुदि भिडिअफोरखौ हगारनायखौ दानफिनबानो जाबायना थारमाने बुहुद आंनावहाय फन फैगासिनो दङ ओमफ्राय कमेन्टबो खालामहरदों ओमफ्राय मालाय खाफालावनो बिदिनोखा खोमा अननानै नोंसोर दानफिनबानो जाबाय आरोना फट'खौहाय जों गामिनिनो गथ'आ ओमफ्राय गथ'आलाय जेनेबा गावसोर मोजां मोनलायदों बा माबा मोनसे खोथा जानानै गावसोर हाबा लालायदों गावसिनि बिसोरो ओमफ्राय आंहाबो हरखाबनो मानसिफोरनिखौ नुनानै माने मानसिफोर हगारनाय स्ट'रिखौ नुनानै स्क्रिनशट खालामनानै आंबो फट'खौ हगारनाय जादोंमोन आरो आं 47 मिनिटल' हगारदों ओमफ्राय बेयावनो आं दानफिनदों मानसिफ्रा बुहुद मा होनो स्क्रिनशट लाखियै सोरबा मिम्स बानायलायदों सोरबा माबा आं इउटुबाव थांनानै दासिमबो नायहैयाखै मानसिफ्रा आंखौ फनाव बुंहरदों इउटुबावबो थांबावबायसो इउटुबावबो बानायदों भिडिअ सोरबा होननानै बुंदों आरो नोंथांमोना दान मालाय खाफालानो बेनोखा खोमा गथ'आ बोरैबाफोर दुखु मोननानै लाजिनांनानै सुइसाइडफोर जानो हागौ आं थांनानै मेसेन्जारावबो बुंहैदों ओमफ्राय मेसेन्जाराव थांनानै आङो माखासेखौ आंनिफ्राय शेयार खालामनायखौ आं दाननो थिनबाय ओमफ्राय आं दानहोखाबायबो माखासेखौ दानथारदोंआनो ओमफ्राय माखासे दंबावो अननानै प्लिज स्क्रिनशट सोरनिफ्रायबा आं माखासेखौ आं मिन्थिया खिन्थु माखासेफ्रा ओरै सिन्दुर लागायनाय मानाय ओमफ्राय बेफोरखौ रिल्स बानाय हगारदों ओमफ्राय आं बेफोरखौ मिन्थिया खिन्थु आंनिफ्राय शेयार जानायखौ आं दाननो थिनबाय खिन्थु बुहुत मानसिफ्रा हगारखादों आं मैयानो मोननाय जेनेबा आंनि सिगांनो मानसिफ्रा भिडिअखौ हगारखानाय आंलाय मा खालामनांगौ जेनेबा दा आंनिफ्राय माखासे लिरनाया आंनिफ्राय शेयार जाबाय ओमफ्राय आंनि सिगाङावनो बुंखानायमोन आंथ' जेनेबा अबेबा क'क्राझारनि बा अबेबा चिरांनि हाबा जानाय आंथ' बेखौ बुङाखै मालाय बुंग्रायानो बुंनानै माबा फार्स्टआवनो हगारखादों ओमफ्राय हगारनायाव माने बिनियाव बांद्राय शेयार जायाखैमोन आरो ना आं बिनि लिरनायखौबो आङो स्क्रिनशट खालामनानै लाखिदोंब्लाबो आङो बिनि लिरनायखौ होफायाखै माने आं जास्ट फट'खौल'सो होदोंमोन फट'खौनानै एसे गोजौआव लिरनानै होनाय जादों आरो ना दा नोंथांमोना जाय हगारदोंमोन नोंथांमोना दान ओमफ्राय बिथांमाने बुंहरदों केस होनो नागिरदों जाय आरो दानाखै बिसोरबो माने गिदिर थाङोब्ला बिसोरबो हमजानाय जागोन होननानै बुंहरदों आरो नोंथांमोना दान जाय मिम्स बानायदोंमोन बिसोरबो दाननानै लाबानो जाबाय